नैबे राजगिर साफारि ग्लासनि माबायाव थाबायनो जों थांगासिनो दङ। बिराद समायना भिउ। बिराद समायना थांगासिनो दं ग्लासनि जालाङाव माबानो बिराद समायना जायगानि ग्लासनि जालां थाबायनो बिराद मोजां जायगालै। बेखौ लामानो लानांगौ बेखौ मालिकआ सानै बै गेटनि मालिकआ गेटआव लाखिबाय बेनि मालिकआ बेनाव लाखिदों। दा बेखायनो होनांगौ बे बैयावसो फैनाय बायदि जानोसैबा हरखानाय बुस्थुखौ लाङालासिनो मोसानो शुटिं लानो बिराद मोजांलै बाव दिल्ली टु बड'लेण्ड बिराद बरियालै दिल्ली ग्लासखौसो आं सिन्था खालामगासिनो दं गाखोनांगौ सासे नेपालि बुरैया आबाय बायदि पेड़ के पत्तों के साथ मिल जाने में इनकी मदद करते हैं, इसलिए आप बस के अंदर से इन पर खड़ी आप चांसी खामानि मावग्राफोरनि बिसोरो सबसे खुरेसिदा फैदों जोंना बे जुथु नांनायानो बेखौनो फैनो बायो बिसोर सेसाव आरो नोङो ऐसा मान আমি এতিয়া আহিলোঁ নালন্দা জিলা হেৰি গিলাচৰ কিবা এটা চাবা চাম আজি কেনেকুৱা যোৱা নাই এতিয়া গাড়ী ৰখি আছোঁ টিকেট চিকেট কৰা আছে আজি ফাৰ্ষ্ট টাইম না আজি ফাৰ্ষ্ট টাইম ঠিক আছে मा होनो नोंसोरलाय जायगायाथ' बिराद मोजां मोनदां फैनानै बिराद मोजां क्लिन आरो जोंखौ बेहाय सरकारि गारिजों रिसिभ खालामनानै जोंखौ फिदिंनानै फुरा दिन्थिजोबगोन बिदि आरोखि बिराद मोजां मोनदों गोजोननाय मोनदों। दालाय मा बुङो जायगाया जों अनेक नायबाय नायनाया अनेक जायगायाव थांबाय ओमफ्राय दा गासिबो मोजां मोनजोबदों। ओमफ्राय नैबे दा जोङो ग्लासनि दालांखौ जों नायनो थांगासिनो दङ। नोंथांमोना नायलांबाय थादो उनाव नुसिगोन। गारिया फैबायनो गारि गाखोनोसै ससे थाबायनांलायबायनो No admin no जामजोबलायबाय दहाय जानाया बिसोरो मुलिजा गाजों खस्थ' खालामदों माथो नोंसोरसो लाइन गोजा लाइन औ लाइनसो ओमफ्राय जोङो गाखोनाय बायदिखौ जोङो गाखोखांखाबाय आं एसे गिखादों आरो माबा ग्लासनि बिसनो लांदां ग्रं ग्रं जागोन आरोखि ग्लासनि लाइनजोंसो जादों गाखोनो मा जायो नायसै ज'ज'नो Ya, lainnya sendiri kau. जुथा गानोमोन आंनो नैबे मुजाखौसो गाननांगौ नै जा ग्लास माबायाव मानसै दालाङाव थांनानै जुथा गाननाया प्लास्टिकनि मुजा
माने बावहाय कोनो हाद्रिखौनो गाना थांनो मोना जानो मोना माबा जाहैबाय चलो आगे बोलो गारेंगेनलै गारेंगेन नै गाखांबाय ओरैबा गारि मथर गुरु बे मजाया गारेननिबो दं थारमाने गोराखालै बिदि ग्लासनि गोजा लहा सासो फैखादों ओंखायनो ग्लासाव खाबाय जों दा ग्लासाव फट' सट' ला डाक्टारफ्रा बुजिया एक लाइन थाबायनो बेनो नङाबाबो बे थांनायनो मानो नङाबाबो 60 केजि बारा खालामो नै बेबायदि ग्लासनि ब्रिज गोजा बेयो थ' थाबायदो र' बैसोआव फैग्रोदों बैसोरखौ होरोन गोदों थां थ' गोजौआव लाइनखौ माबाफोरा नोंनिफ्राय नुदों बिराद गोजौनि बेखौनो बे नंमारगौसो ओरै गिफैनाय फैयो गाबनाया नंमारगौसो गोबावलै फाग्ला एफा गिदिर दिरुंखौ नों बस'नो हायो नामाब्रा बे दिरुङा एफा गिदिर फाग्ला जागोनलै बोरैबा गारि थांबाय जोबबावहाय गिदिंथारनांगौसो ब्रा हमनानै बेसो नियमा माथो बिराद गोजौ दङ जोंनि एसे मावबावलै थ'दोलै हमनानै गिदिंथारनांगौ बै दुरुंखौ मारै सिन्था गैया बे दुरुंखौ मारै सिन्था गैया बोरैबा गिथावथावखा बुस्थुआनो ओरै खुन्थिया गैयानो नै बिराद गोजौ गिथावथावखा बुस्थुआ बायसान्स माबा गुना दंखायो नांथाखागोन बेयाव थाबथाखायो गिथावथाव थ' थांबाथ' जिउबाबो बायनो हानाय नङालै बियो नै बे आदाया गिनानै बे आदाया गिनानै थाङाखै नुहराखिसै नुबाय फैदोल' दे फैदो चलिए सर बढ़ जाइए आप लोग डेन्जारलै बैयाव गिहैनो ओंखारलै माबा खान्थालबो गायलांबावदों बाहाय हासार थाथारगोन मिठू खट्टी कांच है पूरा ग्लासनि पायाली नङा बैयाव गिहैयो एसे थाबायबो दे नोगोदलै गिथाव नामा बारा गिथाव नङा जेबो नङा डायरेक्ट वीडियो लांसुली वाह कैसा है
Olha,